दिल्ली हिमै थानानि बागै तिनि जुन तालनि 22 सालमारि कक्तिसल बुबाग्राखर आगुलिनि आसाम राइफेल बुद्ध मताई नग खुलुम फाइका जुनाल डेभलपमेन्ट चेयरमेन डेभिड मुरासिं बुद्ध मताई नग सिमिया आबुनि सिलाय सिगां चिब्रै मताई नगरगबो थांगै खुलुमै फाइका चेयरमेन डेभिड मुरासिं आबु सिमिया अमरपुरनि चाक्रमा मतायो थांगैबो मताई खुलुमै खुलुम कबक खलाइगा जुनाल डेभलपमेन्ट चेयरमेन डेभिड मुरासिं तिनि कक्तिसल आगरतला आसाम राइफेल बुद्ध मताई नग फायै खुलुम फाइमा बाय बाक्सा मताई नगनि गोथार हा नाफाइगा ब दिल्लीयाव तालांनानि बागै যত জায়গা তো নাই যে ইম্পর্টেন্ট প্লেস না নাই মানে কিন্তু বাক্সা বাক্সা জায়গা বড় রক রিংমা বাই হামজমা বাই যত জায়গাকে সব সময় তো রিংমা বাগै गोबां জায়গা मा थांखा एक्सट्रा बो जेमन सिनि ब्रिगुदास गामिनि ताबो कैथलिक चार्च आरो जायगा बो खायसे थांनो ना फैगा ओमफ्राय खायसे आश्रम सिनि दागारजों लारुखा थांमालिया टाइम काभारिं तो थांनाय थाख्लाय माइकाव मा थांजानाय दं हायपानो मेनलि आं जेहेतु सिनि गुरु मुरासिंनि गुरु तो सिनि हरिचान गुसाई बे बिनि गुसाइनि आशीर्वाद बे ब्लेसिंग ना माने बिसिंतिनि आं जेंखा ओ जे जबानो बे ओ जे गोथार जबानो याबनि परे पिलाको थांखा हिस्ट्रिकल मनुमेन्ट आरो निहाना हा गोथार मने परे आमाहा कसार मीन्स माता त्रिपुरा सुंदरी मंदिर आमाहा कसार इन साइमनो आबनि परे आबनि याबलो चाक्राकमा ताबुक सबै मुराहिनि सिङाव आरनि ब्लेसिंग गुना हारका गोबां आरनि अमरपुरनि बरनि लुकुरनि खामानि ब्लेसिंग मानका मने परे तीर्थमुख जेसिनि गोमती जे तैसा पुइला गोमती बा तै करमती जे चेंगसामानि आ जागानि आरनि ब्लेसिंग दाङाय मा दाङाय खानि बिनि या फैनि ब्लेसिंग बिनि यागुलो दंगयफा जे तिनिও आरो थांमानि बेलाय चालखा अब एकदम घन्टा तैसा बाय अलमोस्ट 30 किलोमीटर है चालना ओमफ्राय फुं 6टा बासो थांसै दय सबै माने ओमफ्राय आरो निवा थांगैनाय आरो निवबो दंगयफा बे रायमा साइमानि बरनि ब्लेसिंग नाहरखा गाबोन याबुलो ब्रिगुदास गामिनि आरो नि चार्चनि तेबो 14 देवता मंदिर आरो निवो गुरुजी ते 14 देवता बरनि आशीर्वाद नाहरखा ते ताबो गनो फाइसो पाइजा सिनि जे बेनुगन बुद्ध विहार मोस्ट इम्पोर्टेंट प्लेस ते बनिया बोलो गेदोमिया मस्जिद ते पाइथाबो आं दिल्ली हिम थाना सिगां किनि आबो दिल्ली हिम थाना सिगां के सिनि राजबारि नि हाबो आं प्लानै थानायनि आं वान शप जा ओमफ्राय बिनि जराते आं थाखायो आंनि जे ब्लेसिंग नाहर माने अब बिनि बिसिङाव मटामटि कमप्लिटिं सिगोन के बाद बाकी के उनकोटि जे सिनि लंत्राय बरमुरा आबोनि ब्लेसिंग के आयं तिखिमि थांफोरनाबो जेहेतु लामायाव कलाय बाफोर लांखांसिनो वान शप टोटाल बोसोर रक तालांनानै वान शप खामनो हा तालांदोंमोन ना हा तो अब किसा किसा ब्लेसिंग से के मेन को खुंचे हा एक्चुअली गोबां बरक बाक्सा पदेर परवान सब अंधविश्वास बा अम डेमोक्रेटिक अमथिरक तानि खेना नागाम हैरक गोबां साइमोन किन्तु एकटा जिनिस एकटा माने मयजनार ना नांगौ जे कुनु चबा कप्लाइंग ना थांगा के जे कुनु हा द फायक ना थांगा के ब्लेसिंग्स ते चिनि जे लाइबोमा ते चिनि जे लाइबोमा ना तैथारि फैनि जे देव देवी बरनि ब्लेसिंग बो नांगौ है चिनि लगे इनके ओ जे गलाव तंगमनि जे हा अमो खूब इम्पोर्टेंट हा ओ जागावो रायमा साइमा हुक खाइमानि जागानि हा बो तंगो चिनि दंगय फाबा दंगय राजा बनि तत्रा समनि बिनि जागानि हा बो तंगो इनके ओ जागावो पिलाकनि हा बो तंगो जत जागानि चिनि जे लाइबोमा जे नामजा सैकलांजा गोथांजा तंगमनि आरो जतनि हा तंग माने अमो पुरा त्रिपुरा न ओ जे गला ते ओ हा
मो पुरा त्रिपुरा प्रेजेंटेशन खाइहायसि इनका आं ताबो गोबां मोसानाय मेमोरेन्डाम दंगान इयागो मेमोरेन्डाम आं रिभिल खाइनाय अलरेडि मेमोरेन्डाम मोनजा तो अ मेमोरेन्डाम डाइरेक्ट रेखा नों लमा तामनि दरकार हिनि मानो जेबा मेमोरेन्डाम जों त्रिपुरानि त्रिपुरा सरनि बसकानि जे फ्यूचर चिनि मुसुमानि इंटेंशन आरो नुगो जों स्वी खुनु भाइसि जेबा इमोशंस ते अरनि लाइफ बुमा ते ब्लेसिंग का गो जागा वाबो तो जों सैबलायो तो जों सै तिसाइमि आइसि इनका गोबां बरकते कैसा कक साव तांगि हिमि थानो ना अरनो मुभमेंट फैगा नोंगो ताखुकते बुहुरक हिमि थांगोन कैसे मुभमेंट नो महात्मा गांधी 240 माइल्स दांडियाव बिजान फैनाय नमक आइन सबाय प्रो आमो तांगि खरकसा बेरिस्टार वन ऑफ द टॉप मोस्ट बेरिस्टार ते खरकसा सिनाय नुबाय इंडिया सबसे सिनाय नुबाय महात्मा गांधी तांगि नमक आइन फैनाय नुबागै बो हिमि मा थांगो 240 माइल्स निश्चय आरो वन सक दङ आबन बिसिति कैसे मेसेज दङ सरकारनो प्रेसार माने दङ जों ओ मुहूर्ते जेहेतु 6 मान्थ नि बिसिङाव रनाय हिमानि त्रिपुरासा एकर्ड चिनि नाइमुं ग्रेटर त्रिपुरालेण्ड याबा त्रिपुरासा एकर्ड न पर्यन्त ताक पर्यन्त इमप्लिमेंट खाइया 6 मान्थ नि 12 मान्थ लाई थांगायसि निके ओ जे त्रिपुरासा ने पुइतो इमोशंस आबनो बायमा हाइनोगै दङ बा सबायना नायमा हाइनोगै दङ ए थानसा न सबायना बागै चातियोगै दङ ए थानसा न ग्राक नारगनानै बिचिनि पुइतानो ते ग्राक नारगनान थांगाके ओ जे लाइबुमा ते ओ जे मताइरमनि देव देवीरमनि बनि आशीर्वाद ते ब्लेसिंग मोनां हाइसि ब्लेसिंग सारा पुरो दिन जबा खप्लाइं नि हाइसि बाइबेल फन थांगि नायदि महाभारत गीता फन थांगि नायदि बुद्धनि ग्रन्थ फन थांगि नायदि जे कोनो धर्म ग्रन्थ नर नायदि हाइसि ब्लेसिंग सारा हाइनो आं फारविन पनो जेसे टैलेंट फन तंथं जेसे सिनाय नुनाय फन तंथं किन्तु ब्लेसिंग सारा का किचन नि फन बेरावै थांगायसि अच्छा नों बरन सिनि होबाय थानाय आं तो मदिननि सिमि के ताबो आं साइबेल खाया आं उसन साइमानो फर्स्ट वीक जुलाइनि फर्स्ट वीक आं हिमै थांनाय फर्स्ट जुन फन मानो सेकेंड जुन फन मानो बबाग्रनि बर्थडे सालो फन उंगै मानो केबा बबाग्रनि बर्थडे सालो बता थांगुनि आनो समाबागै बबाग्रनि बर्थडे सालो तो आं थांग्ला खायमा दङ बबो आदिनो ता खैनि समाबा बर्थडे आम खैनि गावनो फाय होय बर्थडे पाइ फन थांगै मानो हायसि अच्छा लोके राजबर सिबि देखबै थानाय लाके नानि नक नसिनि होबाय थानाय ना नक नसिनि आगुलेनि सिमिनो हिमै थांनाय और उत्तर गेट निसिमिनि हिमै थांनाय हायसि नि लगे खते बरक दंनाय जा आनि लगे बरक साबो तंगाय तंगिया आबो आलादा मेटार तांगै हिमालय तिनियो गोबां मा बरक लगे रेखा आं जत बरनो फायदिनि खरो कबकबा किन्तु हायपने गोबां बरक 40-50 जन बाक्सा थाइचु रकमनानो रहरका रां रक नाय माने रां रक रहर लायका सुबालाय रहर लायका मरपुनि बुरि रक काबैया कुनि ब्लेसिं खायना या बाक्सा फाइलायका साक्राम मथाय थांलायफ्राव यां थांलायफ्राव गोबां मा बरक फायका का आबनो तो बै कायसा फाइबानो तो ता फाइदि तो आं हिनि नयसि याबा आं निजेनि उन बिलिफ उन पइतो ते आनि जे फारेमान हमसे जरातै जान सुवारनि आनि सुवार ताबो बसक जरातै तंग आबनो तां साइनिया ताम कानि सुवारते आनि जे आं खाखलायो आनि जे बखा कक्साव जा आं हमसे जरातैले आं दफनि बागै खाइमान हइसि तेलेंगाना मानना बागै बसागो केरोसिन लुबै बसागो पेट्रोल लुबैबो थैनाय दं हइसि 100 जननि हाय रोंगिया सिया बरगे उस्मानिया इउनिभार्सिटी स्टूडेंट्स रक 100 जना हिथिका तारपरे से तेलेंगाना 50-60 बছর পরে সাকসেস হই भारत स्वाधीनता बाहायके साक्सेस जों आबो बुनरक साइमानो गोबां बरकनि बलिदान दङ जत मुभमेन्ट गोबां बरकनि बलिदान दङ बेयाव अ जागावो ताबो दिनिनि डेट आमो हायके बलिदान खाइमाने जे खाइमिया भबिष्यत ताबो कग्रिनि आं साइबो माया बेयाव आं खाखलायो महात्मा गांधी जेहेतु 240 माइल्स हिमै मानो काके चिनि अ हाद अफ हन फियगना बागै 2400 किलोमीटर निसिनि हिमै थानानै आंनासो ककतर हैमा तंजा गया तांगै हिमालय 75 बছর जों जेसे थंजाखा जेसे ग्रमफ्रेक जाखा 75 बছর आमसे के पॉलिटिक्स खालिनि जों एमएलए एमडीसी मंत्री मिनिस्टर खायका इनि एमडीसी एमएलए मंत्री साना तो एत बड़ व्यापारी अब तो पारा प्रचार खायका के मीटिंग मिছিল खायका नङै थांनायसि आमा आसो कतर माने यसि आप आं बुङै मानायसि केना सनि नायसि के आमा आसो कतर यसि ना नों आसो कतर स्टेप नहै दङ जेहेतु का किन्तु फियाबा आनि कैसे कखनो दे फियाबा आम कतरिया अनेक बरं एमएलए एमडीसी साव कमाइ थाङो एके पलिटिकल अनेक बरं फायो थाङो फियाबा चिनि मेन जे मुद्दा ताकबो सल्यूशन बखा थाङियाखो एडीसी मानखा कि एडीसी बेंक सगियाखो तीनटा सीट माखा कि दं सगियाखो एकॉर्ड का कि इमप्लीमेंट याखो के चिनि जे तिब्रासर ने कसं जे परमानेंट सल्यूशन आबो तंगियाखो
अ सल्युसन खाना थां माने जागावसे कुइसन मार्क दंगासि अ सल्युसन खाना थां गते बोसोर बोसोर कष्ट खाना नांनाय काबा तां सिआई सरनो परन या गरेगा बेबा अमक खाइमा बायफानो दे केन्द्र सरकार तो गसैसि रेखाइसि ग्रेटार टिप्रालेन ठीक आसे बरग्रना हिनि गसैयाको तिनि डिमान्ड तो ग्रेटार टिप्रालेन तंगनाय बेबा टिप्रासे कोट हानि क्षमता रांनि क्षमता रना हिनि सिबर गसेका खुद होम मिनिस्टर ब साइन खैगा बुबाग्रना गानाव तनै नाय इनका अ जे बरग्रना हिमान पर्यन्त तांगै बर खायं तंखना आबा वान सकजंनाय कक दङ ये बरक जुदि खायं तंहाके चिनि 15 लक्ष टिप्रासा जे बिलिभ खायमाने जे मताय रखनो बरने खुनजुओ बरने बखावा कक सासे थों आर दै कैसा कक अ मानैनो बां मेसेज लांना मसुगा हिमै थांमान बिसिंतै बांलादेशी त्रिपुरा राज्यआव बुरुं बुरुं हाबै दङ मकुबै कक हाबै जों माइनरिटी थांगा ताक हाबै दङ किन्तु बन रहरनानो मत कोनो लामा ताक मानि माया गे ताबो अ त्रिपुरा राज्य का नॉर्थ ईस्ट नि माने तामसासने फैक्टरी इंडिया नि फैक्टरी माने बांग्लादेशी प्रोडक्शन नेसी किन्तु अ फैक्टरी व जदि ताला रही मिया के कोनो दिन अ प्रोडक्शन थाकला एने एरनायसी और निसमी एरैनो अब सप्लाई नै सारा इंडिया पिरजा गैनाय थाङै नै बांग्लादेशी फंगैसी अ जे बांग्लादेशी वो पाकिस्तान एजेंट फानोगै माने आईएसआई एजेंट फानोगै माने चाइना एजेंट फानोगै माने ऑलरेडी तब बांग्लादेश चाइना प्रो पाकिस्तान ये अ मानैनो हयतो इंडिया गवर्नमेंट जदि सीरियसली नाया बरक जदि वान सो गया म तिप्रासानि सिमिसि दाबि हिनि वान सो का भूल तिप्रासानि दाबि सिमिया म भारत सरकारनिबो सिक्युरिटी थ्रेट नि क्वेश्चन प्लस भारत सरकारनि सिक्युरिटी थ्रेट न जदि क्वेश्चन मार्क न जदि तालारैनै परिपूर्ण भाबे जदि सिक्युर खायना निकाके तिप्रासानि डिमान्ड ते तिप्रासानि मानथायनो मासि मारनाय तिप्रासारनि सल्युशन मास माखायनि तिप्रासानो सल्युशन खायनि आसा जरतै इंडिया हाबो सिक्युरिटी आ जिनिस न बन बखरको मा दानाय ईश्वर फन बन बखरको अब दास्तों मताय फन बन बखरको दास्तों अ मेसेज न सांग तलांना मुसु खायसि बर कतर रगबो सब समय जत किछु सिनाय है कगिया हयतो बर कतर न गानारो सामो थाङैनै जत चान्स मायबा कामके बुजक साइमि आंना गमनि बिसिंतै फानदे म ताम खाइ दंखा तामङै दंखान पद ईश्वरनि बिसिंतै yang फानबाय फानदे ngै थांनो आबसि आमनि बागैनो कायसा चेष्टा हैसि अमनि पर नेक्स्ट मा चेष्टा खायनाबो तो नेक्स्ट वान संनाय किन्तु आसगै तंलायनाय जों फेसबुक यूट्यूब कमेन्ट खायलेमा बाय खरसा ब हामि आंसि काहामको आंसि ओरिजिनल बके डुप्लिकेट हिनै सालायमा बाय त तै समस्या समाधान नंलिया जों जनवाइसे बसि काहाम हिनै एडभार्टाइज सालायमा बाय त और तिप्रासा क गरक बाय सालाय दंमा बाय त नरेन्द्र मोदी अमित शाह बुझिलिया मतायबो खोनालियासि बरनो बुजिना के बुजिना मत खोनाना मत किछु ना किछु एकटा मा खायसिनायसि अमकानि पयतायसि आयाके आंबो नग आसगलैनो सिनि क गरक मिडियानि बिसिंतैनो त्रिपुराजोनो जनवाइसा आंनो काहामको आं सारातै केम खायनै ग्रिखा एहे बसि हामियाको हनै जनवाइसा हिनलाय दंबो सल्युशन नाके एक बार या 100 बार हिनलाय दंमोन हैसि किन्तु आमो बाय सल्युशन नै खाखैया ना इतिहास में हाइके सल्युशन का ना बर्तमान में हाइके सल्युशन का ना भविष्य में हाइके सल्युशन का ना भारत में हाइके स्वाधीन मानखा ना मिजोराम में हाइके मुक्तिमान खा ना इजराइल में हाइके मुक्तिमान खा पृथ्वी कोनो देश कोनो राष्ट्र कोनो जाति में हाइके मुक्तिमान मा रही मुक्तिमान के माना थांके किसु मार नहीं हैसि बलिदान मार नाय रियाबो जदि सुदु मानना मुसुगा के नग आसुगै जदि तिप्रासा जनवाइसा गाहाम हामियानै बलायलायनाय गाहाम हामिया एक हागलायमा बायनो जुदि माननाय हिंगाके तो गाहाम को दाम हाइके कोनो दिन माइ हैसानि पयतो हैसि आनि अमनु पयतो कक या सामंग बायसि जों मा खैनाय सामंगनि बिसिंतैसो जों रिजाल्टबो मोननायसि अच्छा तकसे लास्ट क्वेश्चन बबाग्रा कोनो समय साजाक बबाग्रा बबाग्रा तामस बबाग्रा त खायना नांनि सावैसि अपन खायदो मानो माय प्रानि बेखायसि आर प्लास तै कैसा कक तिप्रासार न कैसा जिनिस मत नाना नगो जों पलिटिकल नि फातर केमा थानाय सब समय चिनि बिसिङाव पलिटिकल मा चिनि बक्र हाबै दंसि पलिटिकल नि फातर किसु दंहैसि हा दफा नि दंहैसि इनके सब समय पलिटिकल न जों वान सो खांखें यासि तेलंगाना मानना बागै कांग्रेस बो नखर का सीपीएम बो नखर का बीजेपी बो नखर का कोनो पार्टी पाटा करि खेर भारत स्वाधीनता मानना बागै जतन और कंट्रीब्यूशन खायका इनके अ जागाव जातिनि बागै आंदोलन खायनाय थैना बागै सेक्रिफाइस खायना बागै केबुला परमिशन रैला नंसिसा थैगा दे पेट्रोल लैनाय थैगा दे तेलंगाना के दा गैया सानना बो कग यासि आमा इंगा के पॉलिटिक्स सिं थांसिनायसि इंगा आंगरो टोटली जतन कैसे पॉलिटिक्स बाय जरित दङ हायपन और टोटली आंगरो नन पॉलिटिकल न कैसे फेट नि बिसिंते जे तिप्रासांगै आं फिल्म खायनान थाङै
खुलुमखा आं पिनाकी देब बर्मा त्रिपुरा हास्तिनि जत लुकुरावनो स्वर्ण कमल ज्वेलर्स नि बखाक्तै रथ यात्रा नि खाका हामताई खुलुमुं याफारु स्वर्ण कमल ज्वेलर्स नंगनि बागै तुबै फाइका स्वर्ण वर्ष ऑफर ऑफर चेंगरि जागनाय 23 जून नि सिमी 12 जुलाई जरा ताई बतंग नंगनि बाय कक्तमा काहाम आबों खा नर कचाम रांचागनो सिलाइबो कताल हरमार्क गोनां रांचागनि मानि तलांनानि शेप बतंग अवश्यमिया कतर खलाई डायमंड नि नेकलेस एग्जिबिशन बो चेंगरि जाग Gold ni making charges suka tongnai 25% off te diamond ni making charges suka tongnai 100% off amus miya ko mega lucky draw tongnai duita scooty te lucky draw tongnai 11ta home appliance te nero five room no sokan bo Totono lamsogo shorno komolo faina bagi তাই চিনি স্বর্ণ কমল শোরুম শালগ্রাম খুলুম যাচ্ছেন Hambai.